मामियालाय मामिया उल्लासलाव बाबायालाय बाबायाबो उल्लासलाव मा खालामो खामानि मावो मा खामानि अन्थाइ एवो नोङो दिनैलाय गेलेदों हो गेलेदों सोर नारना होदों नोंखौ नानिया आच्छा ओमफ्राय दिदियालाय आंखौ हारसिं नारदों हारसिं नारदों आच्छा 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 बेसे गोसा गोसा गेलेयो हा गोसा गेलेयो आच्छा ओमफ्राय नोंसोर सानैबो सानफ्रामबो गेलेयो नामा मालानिफ्राय गेलेनाय मैयानिफ्राय आच्छा मैयानिफ्राय गेलेदों माबायदि मोनो गेलेनानै मोजां मोनो स्कुल थाङा नामा नोङो हा थाङो बेसेबां क्लासाव फरायो नार्सारियाव हागोन ना हाया नोङो हायो ABCD बुंलाय 1 2 3 बुंलाय दे अबसनाय हाया नोंहालाय ABCD बुंलाय हाया मा गामि नोंसिना बर' गामि मामियालाय बाबायालाय मा खालामो खामानि मावो मा खामानि अन्थाइ एवो आच्छा आच्छा अन्थाइखौ एवनानै मा खालामो अन्थाइखौ एवजोबनानै ओमफ्राय न'आव थांसिगोन एवजोबखांनानै ओमफ्राय बे अन्थाइ एवनायखौ मा खालामो जेबो खालामा जायो नामा जाया अथ' मा खालामो एवनानै जेबो खालामा अराव एवो ना मायाव एवो अरावनो एवो आच्छा आच्छा नोंसिनि गिदिर लानानै मा बे सिनि गिदिरा मा बुस्थु मिथिया साराय नामा बनजों एवो माजोंथो अन्थाइयानो एवो थावजों मा नाम नोंना आंना किमिया मा लिरो KIMIYA ब्रह्म आच्छा आच्छा ओमफ्राय नोंहा मा जाखो हा ओंखारसिगोन हा आंहाबो ओंखारबायलाय बाला मा होनदों बाबु ओंखारसिगोन मेथाइ जानोसै आंबो जानोसै लाय मा मेथाइ बियो मिल्क चकलेट मिल्क चकलेट बेसेबां लायो बियो मोनसेयाव मिथिया दे होमबा गोजोननाय थाबाय दे